लेखा हामबाय खना 19 तारिख एप्रिल 2025 सेकेंड सीजन नि टिप्रा आइडल ग्रैंड फिनाले ओंनाय बे बनो सामुंग रok बाहाय चलै तंखा बिजि खायनायनि बागै फाइमानि और ओवरऑल नाय तंनाय हिंके चिनि लेमन देबरमा ते आपन देबरमा चिनि सब जोनाल नि चेयरमैन ते वाइटेफ नि जेएस प्रेसिडेंट बरनो चिनि एडिसी नि इंगै जे ताबक टिप्रा आइडल चले मानि ना ओवरऑल सामुंग रok नायकेनि खाय तंमानि इंगे तिनि जेहेतु ऑफिस रok बन्द बा हठात खलाय आंबो मैतमा खा सामुंग रok बाहाय बि चलै तंग नायगेरानो थुनाय बे मोटामोटी सामुंग तो पाइजागनो टिप्रा आइडल ग्रैंड फिनाले वो जे चैंपियन होनाय विनर होनाय बो स्कूटी कायसा मानाय ओ स्कूटी नो स्पॉन्सर खायका तारा शंकर मोटर्स रok तेबो स्पॉन्सर खायनायनि बागै बै रेडिंग तंगो हापानि चिनि आसो आइगेनि सिमि प्रॉपर कम्युनिकेशन यानि बागै आसो सालाय मालिया हंके रां के बन लगेबो 2 लाख तंनाय अमो आइगे नो अनाउंस सुंजाक ताकलाय जे टिप्रा आइडल सुरुनि सिमि जे पार्टिसिपेंट रok आसो एक्साइटेड जतनो खातंग लायजाक किसा मासा फीस रok नाखा हानि बागै जे सीरियस बरक रok फायखा टिप्रा आइडल पहिलाव चैमानि सिगां बै जतनो तामसनाय साजायांगै कमेन्ट खायो ससियेल मीडिया रok सावो जे डेवलपमेंट वाक खायमेया अथस रसामंग मुसुइमंग हंके टीएडीसी सं खायरगै सरायरगनो अमो खाय दं नै फेमलक दं नै गोबां एलिगेशन रok खायनाय बि दं ग्यां अर जागा सानि मुसुगु आईसीए डिपार्टमेंट इनफरमेशन कल्चरल अफेयर आईसीए डिपार्टमेंट नि सामंग खा चिनि कल्चर चिनि ट्रेडिशन चिनि रसामंग चिनि मुसुइमंग चिनि मोसामंग चिनि टिप्रासानि जे आगि नि सिमि सिरिसिति नि सिमि अमो हायके फाइमानि नो प्रमोट खायबानि बनि सामंग सि हाय जे बनि फान तंमानि नो अर जागा सि सामंग मा खायनाय जतनो आं बुचिना बायदि होनै सानानि मुसुगु जे अर जागा आईसीए नि रां बाय अर निवा ड्रिंकिंग वाटर फेसिलिटी रयमेया लामा सनावै मैया ते नेनि तामसनाय नक बु तांगमैया गारि बु पाइमैया अमो ओ दप्तरनि गारि रकबु इंगे अमो आईसीए जेहेतु बनि बाङैसि डिपार्टमेंट सनाजा स्टेट अफ नाइदि बरनि गोबांमा फेस्टिवल उत्सव बुङो इंगे अमो हायकेनो चिनि अरबु आईसीए डिपार्टमेंट हिके चिनि टिप्रासानि रसानाय मुसुइनाय मोसानाय बरंनि कल्चर ट्रेडिशन जों बाहायके प्रमोट खायनाय बनोसि जों मा सागथारनाय हानि बाङैनो जों टिप्रा आइडल सीजन 1 तो सेमाव थांखा ताकलाय सीजन 2 जों लेट हा ताकलाय खायनायनि बागै खायनाय खाया बक्र खायनाय रहि हलायबो प्राइस रनि बागैबो तो फानो पाइखा ग्रैंड फिनाले नि डेट उङै थांमानि सगाङो बिबेनो कारणे आपजराव जों खायनालिया गे खना जतनो फाइबायदि जतनो नायलायनाय ग्रैंड फिनाले वो 5 जन ताबो पार्टिसिपेंट सब फाइखा माने स्टेप बाय स्टेप लेवल पारङै बो ओ जागा ताबो 5 जना सब फाइखा थांनाय बोसोर जों नखा जे टिप्रा आइडल ओ ब्रांड बुमुं मामानि परे बर गोबांमा इंडिया नि जे तामो म्यूजिक कंपनी रगो बर इनवाइट माखा ऑडिशन माखा अमा हायके बर स्पेस माखा हासुगो कामिगो जे जेसो रों तंनि टैलेंट उङै तंनि ननो सेबा सिनि नायबा कयसे सिनिया हायछि गेचिनि टिप्रा सारकनि बिसिङो गोबांमा रसावनि वो टैलेंट दङो अमो जों बनो चार्ज खायै बरनो प्लेटफॉर्म दनानि बागैनो ओ टिप्रा आइडल चेंजागमानि ताबो अनेक उपकार बायखा जे थांनाय वो पार्टिसिपेंट खायनाय कन्टेस्ट खायनाय बरनि बिसिङो जों नुखा रुपेश देबरमा राहेल कलय नेने प्रिया जमातिया अमो हायरक कामिओ तंमानि सेबा सिनिबा बरनो कयसे सिनिया ताबो जे 5 जन टपारो फाइनाय दो बरनो आगे कयसे सिनिया किन्तु ताबो बरनो नेने नापति हन्दी